पुलावनो चिनी मीडियानो हामबाय मारो जों ताबुक चिनी सदरनि बिसिङाव मोहनपुर महकुमानि बाग गामियाव सिरि सिटिनि सिमिनो चिनी मा बाबु सं आसायनि सिगांनो मो बाग मेला बुनो सलिया बो सालसा नंगौ बुनिंकाय आगिनी श्री सिटिनो बादरुइसे सालबा सालदरो खाइपानो अमखे आगिनी सिमिनो जे नियम तंगमानि आ नियम अनुसारेनो ओ बाग मेला ओंगै दङो तेरङै दङो ओ अरबो गोबांमा बररक बिसेसकै चिनी त्रिपुरा सारक जारा मानसा खायनायरक जारा बंनि बिसि बुरुम बुरुमनि नखंनि कलंकसा लेखा पढ़ा बा गोबां मा बर जे मानुस खाई जे फलिमानि आपनि बागै बरक अरत अनेक बररक फयर प्रसाद बारगो तग राथारो उन राथारो अमा हाइकेनो बिसि ब्रुम ब्रुम न अमा हाइके चलि फायो ताकलाइबो अमा हाइके नका खूब नायथतक नि बिसिङो न ताकलाइ अर मेला अंगो तिनी अर कक साताइक्लायो जे फाइनाय बिसिरगो आं लुकरंनो सानामुसुङो फाइनाय बिसिरगो ताबुंनि जे अमो जे नुंमानि नरक फाइनाय बिसिवा अनेक परिवर्तन नुक फाइनाय अबनो राज्य सरकार बिनि तांबुतां जे अररमदि आईसीए डिपार्टमेंट इयाखा ब्लक डिपार्टमेंट अब याग्रिखा जोंबो अमनि बागै आं वाइरि वाइ चिनी बरंगना मंत्री वाइरे वाइ चिनी डीएम रंनो चिरि सिगा गेताबो मंत्री बो चिनी रतनलाल नाथ बो अमनो गलाय खेनो बसराय फ्रु और फाइमानि आं बनो संगा नोंसराय फ्रु बो मेला थांमा बो बाग मेला फाइनछौ जोंबो और प्राय 8 किलोमीटर आगि सराय फ्रु हिम ओ मेला फाइन गाबो खुबै तंखक जाखा और नायफैयै अमनो डेभलपमेंट खायनानि बागै मोहनपुर तारपरे हेजामारानि दुईटा ब्लक नि इंजिनियर न तबई पूरा अबनो मास्टर प्लान अब खलाइका जों आसा खलायो खाली और जे ताबु नाथ मंदिर जे तंगमानि और मंदिर बो परिवर्तन बो तांजांनाय सैतर मास नि सिगां न अ मेला नग्रक पाइजांनाय और बान रिजांनाय साइड वाल रिजांनाय अब जे नखरमानि अबनो बो ताइसा काहाम खलाय रिजांनाय आं बागै खालिनि सिमि जों मेला कमिटी रक ताकलाय बर दायित्व नाखा सिक्ला रक खूब एनार्जेटिक खालिकै बरक तैबो अमनो नायथ खायना बागै बरक तैबो गोबां खायना बागै जों वानसुलायका जे चिनी एलाकानि जे बाजार तंमानि एलाका तंमानि प्रत्येक एलाकायावनो जों नांखांखाय गारि खुंसा खायरिनाय पुण्यार्थी रक बरक जना फाइनाल कोनो असुबिदा इयातै अ लामानो सीसी रोड खायना बागै बो साजाका खूब सम्भवत सीसी रोड ओ मेन रोड नि सिमि असुक जरा सीसी रोड खायना बागैबो सरकार गसिजाक आं आसा खालायो ओ जे बाग नि तेर बाग गामिनि जे ओ मेला
गोबां मा बिसिनिसाय फाइनाल बिसिआव अमारका कताल खाय बरक जनगण रक दंमान नायता हामबाय।